Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर जोंहानाव दायो माने आयुष दंफैयो। ओमफ्राय हाम्फेया आलासि फैगोनखाय जोंजों मोसानो थांनो मोननाय नंला। जोङो दायो JDX आरो जोंहा बाजै दुमफाव मोनाव थांनो नागिरदों आरो ना। मोसाहैनो नागिरदों जोङो। ओमफ्राय नोंथांमोना गारना थांसिगोन आंखौ। मोसानो मोनला जों दायो थांसै आरो ना लोगोफोर नोंथांमोननो दसे मोसानानै देखायनोसै जोङो जोंनि रंजालि बैसागुखौ जोंनि गामियाव माबायदि खुंनाय जायो ओमफ्राय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायलांबाय थादो अइसबक्सा माबाफोर रोंगौमोन नामा ओमफ्राय बाजै ओमफ्राय दादाथ' गैया दैमु लोगो दैमुथिंनिफ्राय बैसागुनि बयखौबो बरायनाय थाबाय ओमफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरनाय थाबाय ओमफ्राय दिनै जोङो JDX दादामोननि गामियाव आरो माने जोंनि गामियावनो होनना जायो आरो बैसागु मोसाहैगोन नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांनि चेनेलखौ बोसोर गोदाननि बयनिसिमबो जोंनि अननाय आरो गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय गोदान बोसोर रंजालि बयबो रंजादो मोसादो लाभ इउ अल लोगोफोर जों दा मोसानो थांगासिनो दङ बाजै दुमफावमोननिया मलि ओइ माबाना लोगोफोर फाइनालि जों दायो बाजै दुमफाव मोननि गामि मोनफैबाय आरोना JDX मोननि ओमफ्राय नै बिराद मोजां साजायदों बिस्रा नै आयंखौ लोगो मोनग्रोबाय थ' सोखादो नामा मा नांदों मानसिफ्रालाय गैया नामा ब्लग लानोसै ब्लग जोंनि भिडिअखौ ब्लग खालामनोसै गासिखौबो इउटुब नांबाय थाला आंदो जों दायो थिनालि मोनफैबाय आरोना लोगोफोर नै हाटखला तिनिआलि ओमफ्राय जोङो बैनिफ्राय स्टार्टिं खालामगोन मोसानायखौ ओमफ्राय जों बारा गोबाव मोसानाय नङा आरो ओमफ्राय जों थांफिननांगौ नालाय आलासिबो दंफैयो लोगोफोर जों दायो मोसानो थांगासिनो आरोना नै आंजों लोगोआव दङ JDX ओमफ्राय बाजै दुमफाव दङ नामा बिराद मोजां दा स्पेसियेल हिटखा नै बाजै ओमफ्राय जों दायो मोसानोसै आरो दा जों मोसानो थांगासिनो दङ नै सिख्लाफोरखौ देखायनोसै आं दे आंनि चेनेलाव माबाफोर बुंहरदोब्रा चेनेलाव एसे गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि बोसोर गोदाननि जाहाथे बोसोर गोदानबो बुंखायोना रंजालि बैसागु बर'फोरनि आगु बैसागु होनना बुङो आरोना खुलुमबाय आरोबाव खेबसेबाव जोंहा बिथां फंबाय दैमुनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालाम ओमफ्राय आंखौ नोंखौबो सापर्ट खालामदो बाजैखौबो ओमफ्राय बिथांनिया माने बाजैनिया आरोना बिथां होननानै बुङो जोङो जेनेबा बाथ्रायाव आरोना लिरनायाव गैयाबाबो बिथां होनना बुङो बुंनाया ओमफ्राय दिबिका ब्रह्म चेनेल नामा थांनानै थाब साफा खालामना फैदो डिसक्रिपसनाव दङ ओमफ्राय जों दायो मोसानो गामियाव आरोना ओमफ्राय हाम्फेखौ लिंहरबाय थादोंमोन आरो बाजैया ओमफ्राय आलासि फैनो नागिरदोंना ससमाया गोलैबाय थादों होननानै गोलोमजोब्बाय बिराद गरम जों दायो मोसानोसै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु आसा खालामो नोंथांमोनहाबो एबारनि रंजालि बैसागुखौ मोजाङै गाजा गोमजायै खुंलांनो हाथों आरोना मोसादो रंजादो लाभ इउ अल नै जोंना आयुष डेन्जार हेन्डसामखा नै जोंहा एसे माबा बुंहरदो बिथाङा पार्टि अन दा रड साइडनि सिंगार केरिमिनाटि इण्डियाननि नाम्बार 1 इउटुबारजों खनसे रस्ट खालामजाखांबाय दायो सेकेन्ड पार्टआ माला फैगोन बायदि नोंथांनिया सेकेन्ड पार्टखौ आङो दा आपडेटखौ मा बुंबावनो एक्चुअलि फैगोन माने दा क्लियारलि बुंनो हाथ'वाखै मानो होनबा दा मिउजिकआथ' जागासिनो जानायालाय बेखौ आपडेट मोनगोन दैमुनि चेनेलावबो मोनगोन गावनियाव मोनगोन आरोना बेखौ आपडेट मोनगोन नोंथांमोना दा दैमुआ जोंनियावहा बैसागु मोसानो फैदों आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबाय दिनै बैसागुखौ ओरैबायदि धामाका इन्जय खालामगोन ओरैबायदि खाट्रा मोसागोन नोंथांमोना ब्लगदो थाबाय थाबानो जाबाय ओरैबायदि गामसा बुलायनाय मोसानोबो हागौ आरोना आदसा जों दायो मोसानो थांगासिनो आरोना नायलांबाय थादो नै सिख्लाफ्रा थांग्रोबाय नै थांग्रोबाय बिसोरो जों दा थांगासिनो दङ
जों माइब्राखौ एसे लोंसै आरोना दिनै बिदिनोथ' जों बारा लोंनाय जाखाया बारा माने एक्चुअली बैसागु खनसेल'सो लोंनाय जायो नामनि आन्था लोंथारनांगौ आरो दै एसे माने गरदसेबाबो आरोना एकदम माइब्रा जुमायनि सायालाय गाव लोगोआव थासान्दिल' होनलायनाय आरो ने इन्ट्रेस्ट जायो आरो ओमफ्राय जों दा दसे इन्ट्रेस्ट खालामसै खाम दामनानै खाम दामदों सिफुं सुदों सेरजा जाबस्रिं गंगोना दामदों होनलायनाय आरोना मेथाइआ मिउजिकआ साइडआव दंबावोसो बहाय लोगोफोरजों दायो नै मोसानाय स्टार्ट खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय नै सिख्लाफ्राबो गासिबो फैजोबदों ए माथो सिन्दुर सुजोबनायसै आरोना नङा माबायाव बडिगार्ड आदायाबो फैदों आरोना ओमफ्राय जों जमा थांसै आरो ओमफ्राय मा होनना बुंगोन बेखौ मा होनगोनथाय माने बैसागो बोथोराव बिदिनो सिन्दुर थुजोबखायो आरोना लोगोफोर गासिबो फोथा गोजा थुयो आरो आं ओरैनोसो जकिं खालामदों लोगोफोर ओमफ्राय दा मोसानोसै आरो जोङो आं एसे मोसानोसै रोङा रोङाथाय मोसानायखौ आंना बारा सिंफोरा देमलायलाङा थालिर आथिया जानानै खेला सानथाम खिनो हायाखै आङो बोरै जागोन प्लास्टिक लाबोना लाबाखिनलाय खिनो ओंखाराखै नङा प्लास्टिक खालामथारना लाखादोब्रा बिदि खालामनांसिगोन नै इउटुबारा थ' लोगोफोर नै बेयाव एकदम मोनसे सरायघाट दालां दं आरोना नै बिराद बरिया नायनो हागोन सरायघाट दालां डेन्जार जोब्बाय दायो बेलेग न'खरसेयाव थांसिगोनलाय आरोना बिराद मेथाइ खननो गोरोंखा नै जोंना बोरो सिंगारा अबेथि थांखो दै लोंसै दायो दै गाइखेर माइरं रोसि राइस बियार माइब्रा रोसि बियो राइस बियार आरोना नङाबा गोसोआ जानाय नङा नोंसोरा माहाय लायाबा गथ' मथ' जागोन दे लोंना गोदान बोसोरनि लागोन नामा आं लोंसै नोंनिफ्राय आं लोंसै दे जागोन दे गोदान बोसोरनि जात्रा लिंना मोसानाय एसे गोखै होमबाबो एसे कारा गोखै आरोना बैसागोनि दे
लोगोफोर जोङो मोसाखांबाय आरो ओमफ्राय बांद्राय गोबाव मोसानो हानाय नंला ओमफ्राय आलासि दंफैयो आरोना जोंहानाव ओमफ्राय थाब थांसै हाम्फेयाबो लिंहरगासिनो दङ जि देखसो आं जों बिराद मोजां मोनबाय लोगो मोननानै ओमफ्राय नोंबो फैनानै बाजै दुमफावा खारलांबाय मोसानानै एसे गोजोननाय मोनदों दे बिदिनो रंजानांगौ मोसानांगौ नङा होमबा ओमफ्राय गाबोन थागौमोन बिबो माने न'आव मा आलासि फैदोंनो ना दे बिदिबा रंजाबाय थादो ने दे होमबा ना दे दोनदो होमबा दे औ थांसिगोन दे बाय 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 लाभ इउ अल ओमफ्राय नै आयुष दङ दे थांबाय थानोसै ना आंना स्कुटिखौ जोनांसिगोनसो दायो एसे जोदो खामाखै दे दानदो